संगासिनो दं लोगोफोर लोगोआ मानो थांनो नागिरदों गुवाहाटियावलाय बाथौनि माइनाव थांनो मा लोगोफोर बिराद अखाबो हादों बरपेटाराव मोनदों लोगोफोर नै जोंना माइनाव आब'मोनहा आब' नोंथाङा दायो नोंथांखौ सिगां आं खुलुमग्रोनानै लाबाय नोंथाङा मा बिबानाव दङ आब' आं स्पिकाराव दं स्पिकाराव ना दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफाद स्पिकार मा नाममोनलाय आब' मुसिमा मालति रामसियारि दे गोजोननाय थाबाय आब' ना हारिमुनि हाथारि माइनावनि लोगोफोर इभा बसुमतारी हेल' आब' खुलुमबाय आब' मोनाबिलिनि खुलुमबाय दे आब' आंनि माखासे भिउवार्सफोरनो खोन्थाहरलाय नोंथाङा मा बिबानाव दङ दायो माइनाव आफादनि हेलौ नोंथांमोन नै जों दा जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि मिरु आफादनि जोंहा मोनसे गाबोनो लिडारशिप ट्रेनिं जागोन बेवहाय जों बाहागो लानो दिनै बे मिरुनि एडभान्स दंफैखायो आरो दा मा बिबानाव दं आब' खोन्थादो एसे बिबाना जाहैबाय लेङाइ आफादगिरियाव दङ गोजोननाय थाबाय ना रान्दनिखौ एसे नायनोसै नै नोंथांमोना सोरबाफोर जुदि जोंनि बाथौफुरियाव फैनानै माब्लाबा एसे हाबसनोब्ला जोंनि माइनावनि नैबे किटचेन रुम नोंथांमोना फैनो हागोन आलासि जाफैनो हागोन बेवहाय बाथौफुरियावनो जोंनि किटचेन रुम बेयो संग्रा खावग्रा ओरैजाय नै चेयारफोर दङ स्ट'र रुम बेयो ओइ रान्दनि मा संदों नोंलाय नाफामजों बिलाहि ना बिराद गोथाव गोथाव संखायो जोंहा मेंनानै सङासै नै बाथौफुरिनिनो लाल साहा ना बे मा मोनखो बान्दा कफि आलु ना आरो बियो खुमब्रा नैबे दालि ना दालिजों माजों दालि आरो पानिलाव ओंखाम मोनबाय जोङो दा जानोसैल' मेंनानै जेबो मावासै जोङो संबाय बुस्थुआ बिरादनो बिदिब्ला लोगोफोर मोनाबायबो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै बाय बाय इयुननि भिडिअआव फिन लोगो मोनफिनथों गुड नाइट